मेदाकाट ओनसोलनि गासै रायजो राजा नोंथांमोन गासिबो मोजाङै दङ ना मोजाङै दङ ना मा सिरि सिरिलै आच्छा गोजां बोथोर नङा होमबा गोजांदो आदै मादै आदा बाजै आब' फंबाय बिनानावमोन गोजां बोथोर सम गोजांदो नामा गोजाङाखै ना आच्छा दा रोजाबसै नामा हा समनि आंखाल गोजांदो नामा जोंहा ओइ नै आबैया गोजां बोथोरबाबो थसा बोराय जोमनानै प्रग्राम नायनो फैदों नङा होमबा आबौखौ गारबोदों नामा गारबाखैना आच्छा गिबियावनो गोथार बाथौ सान फोरबो फालिथाय ना मेदाकाट बियाब दुलाराय बाथौ गौथुम गोजोननाय बावहरनो सानदों हांख्रायगिरि खुंफुं आफादा आंखौ नोंथांमोननि बे गोथार बाथौ सान फोरबो फालिथाय हाबाफारियाव आंखौ दान्दिसे मेथाइ रोजाबनो थाखाय हांख्राय हरनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय गिबियावनो थेंक इउ स' माच फर इनभाइटिं मी दा जियानो जादोला आंजों लोगोसे बयबो बुं जोंहा गोथार बाथौ सान नङा होमबा जय आफा बोराइ बाथौनि जय बर' हारिनि अया आंना गिबियावनो आंनो सुजुनाय मेथ'खा बिबार खानाय ना बेखौनो रोजाबग्रोसै दे फंबायमोन ना रोजाब हागोन ना आच्छा गोरोन्थि जायोबा निमाहा होगोन होननानै मिजिंथिबाय
Thank you so much.